बिटिसिनि बिसायख'थिया सोलिफु बोसोरनि सेप्तेम्बर दानाव खुंजागोन। बिसायख'थिनि सिगां इउपिपिएल बिपिएफ आरो बर'नि माहारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ मोनसे जौसाङाव नुनो मोन्दों। दैदेनगिरिफोरा खौसे जामारगोन नामा? बिटिसिनि बिसायख'थियाव खौसेयै गेलेगोन नामा? बिटिसिनि बिसायख'थिया खाथिसिन सौफैनाय लोगो लोगोनो बिटिसिनि राजखान्थि हान्जा आरो फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ मोनसे जौसाङाव जयै नुनो मोननाय जादों। एबसुआ मोनसे समाव खौसे जानो खावलायनाय बायदियैनो बिजेपिखौ बिटिसिनिफ्राय गोजान खालामनो खौसे जामारगोन नामा इउपिपिएल आरो बिपिएफआ? नाथाय बे खौसेथि नुनाय सावगारिया थांनाय सानखालि 28थि बिरसोला गांनि रुंसारि सान फालिनाय हाबाफारियावसो नुनो मोननाय जादों। राजखान्थिनि फोथाराव नुनो मोननाय जायाखै। बिरसोला गांनि थैनाय सान फालिनाय हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि, क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि जयन्त बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि, एमएलए जिरन बसुमतारी आरो माखासे दैदेनगिरिफोरखौ खौसेयै नुनो मोननाय जादों। बे गोथार बिरसोला गांनि रुंसारि सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानानै आथिखालनि बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुङोदि बर'फोरा जेब्लायबो खौसेथि जाबोगासिनो दं। राजखान्थि फोथारा गुबुन गुबुन जानो हागौ, नाथाय हारि महरै खौसे। বড়ো জনগোষ্ঠী সদায় একতা হৈ আছে আৰু ৰাজনৈতিকভাৱে বেলেগ বেলেগ থাকিব পাৰে, কিন্তু আমি সামাজিকভাৱে বা জাতিগতভাৱে আমি সদায় এক। ইয়াত কোনো বিভাজন নাই ক'বলৈ গ'লে। गुबुन फारसेथिं बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारियाबो फोरमायोदि बर'नि दैदेनगिरिफोरखौ खौसेयै बाहागो लानायखौ गोजोननाय फोरमायो। दिनै बयबो जोङो बर'नि दैदेनगिरिफ्रा जमा जानो हादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर फैदों। एक्सपिएलटिनि गोबां दैदेनगिरि आरो केडार्सफोर फैदों। आरोबाव इउपिपिएलनि दैदेनगिरि लिडारफोर फैदों। एमएलए फैदों, एमपि फैदों। फैनायनि थाखाय आं बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। बिटिसि बिसायख'थि सफैनाय लोगो लोगो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाबो साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। आथिखालाव बिटिसिआव गोदानै राजखान्थि हान्जा जोनोम मोननाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड एबा एपिबि आबो दोलोखौ गोख्रों खालामनो दोलोनि हाबाफारिखौ मावफुंना लागासिनो दं। तामुलपुराव जिल्ला कमिटि आफादखौ थांनाय सानखालि दाफुंना लानानै एपिबिनि आफादगिरि अनजालि दैमारिया खौरां बिजोङाव बुङोदि बिटिसिनि मोनफ्रोमबो बियाबाव बिसायथि होनो सावरायथ'वाखै। जुलाइ दानाव गासैबो थिरांथा लागोन। জুলাই মাহতহে আমি নিৰ্বাচন কেন্দ্ৰিক সকলো বিষয়ে আলোচনা কৰিম। এতিয়া কেইটাত খেলিম, কাক দিম বা ৰণকৌশল কেনেকুৱা হ'ব, সেইখিনি আমি আলোচনা আৰম্ভ কৰাই নাই। কৰিম অলপতে। এই মাহটো যোৱাৰ লগে লগে আমি সেইটোত আলোচনা কৰিম। নিউজ ডেস্ক, বডোলেণ্ড টাইমছ।